हेल' मा जाखो? मा दाबो सफैया? नै आं थांगासिनो सना र' दसेल' नेथ'दो। औ आं नेगासिनो दं, थाब फै। औ जागोन दे। सासेखौथ' लेंहरबायमोन, ओमफ्राय दा 1 घन्टासोनि उनावसो सासेखौ लेंहरनांसिगोन। नङाबा दा ज' जाफैबा जारला जाथारगोन। बे सासेजों लाइन मारिगोरसां। हेल' सना, नों आंखौ लोगो हमनो नागिरनाया दा 1 घन्टासोनि उनाव फैदो नामा? आंहा नै लोगोफोरजों एसे बेस्थ' जाथारदों। दे जागोन दे। 1 घन्टानि उनाव जागोन दे। दा फैदो दे सना। दे आं दोनथ'नोसै। आंबोथ' शरुमाव थानो बाबाय। 1 घन्टाथ' बिनि एसे सिगां होलांग्रोनो र'। नांगौबा टाइम पास खालामहैबाय थागोन आं हजों थांनानै। 1 घन्टा एसे सिगां होलांगोन आङो। र' बबेथिं दं बेबा? बैथिंनो थागोन बियो, थांनि र'। सना, गोबावसै नामा? एफा गोबाव नेहैबाय। दे मा रायलायनो थाब थाब रायलाय। टाइम गैया आंहा। है माबा सैथारै बायदि बाथ्रा बुङोलै। जेन गावनो माबा जेबो होथारनो हायि बायदिनो। बिदि नङाहाय सना, नोंबो थाब फैयासै नालाय रागा जोंफ्लांलाय लांबाय आंहाबो। ओमफ्राय बेबायदियाव गथ' गोरलैफोर बायदि बाहेरायाव लोगो हमलायलायबाय थानोसै आरो। नंनायालाय नंगौलै। बेखायनो आङो एबार मोनसे बाथ्रा सानबायमोन। आयौ मा बाथ्रासि, गिलु बालु गिलायलाङो आंहा। है गिनाङा, माखौ गिलाबायो। नै बैसागु बोथोराबो सफैथारनोसै। दिनै एप्रिलनि 1 थारिखआनो जालायलांबाय। ओमफ्राय माथो जाखो? मा खालामनांगौ जाखो? देग्लायनि बैसागुआवनो नोंखौ हाबा खालामनो सानदोंमोन आङो। आयौ दानो हाबा? बैसोआनो जायाखै आंहा। दानो हाबा जानो गोसो गैथ्राहां। आंहा एसे बेरायबावनांगौ। एसे बैसो थांबावबा नायनो समायबावगोन नालाय जोंखौ। दानो बोरैबा एंगोलजों नायब्ला गथ' 2 3 बिमा बिफा बायदि नुलायलाङो। देना देग्लायनो जानोसै। थोद नोंनामाथाय बिदिल', आं जाया दानो। मानो बिदि नोङो? आंखौबोथ' बुजिनांगोन। जागोन ना लासैनो र', मानोथो एफा हाखु दाखु। बेथ' आंनि मालसो, आं गोसोथोनाय। सोर हौवाजों रायलायगासिनो बेलाय? र' नायनां खाथियाव थांनानै। नंमारगौसो। मा खालामदों नों बे हौवाजों? सुनि सुनि। है मा दावराव दावसि, बुजिया सोमजियानो। माखौ बुजिनो? बुजिनांगौ मा दंबावो आंहालाय? है मिथिथारा बियो, फैथ'। ओरै फै। माखौ मिथिनो? दिनै मा दिन? मा दिन हो? दिनै एप्रिलनि 1 थारिख नङा होमबा? एप्रिल 1 थारिख। मानो साइडआव लांलायलायखो बेलाय? होद फंबायसो खोमालै। बोरैबा फंबाय बायदिबो नुलायलांदों। औ नंगौथ'। अब्ला मा? दिनै एप्रिलनि 1 थारिखखौ मिथिखाया नोंहा, थगायलायनाय दिनखौ? आंहा नोंखौ नेस्लायस्लाय ओरैनो बेजों टाइम पास रायलायनायानो। बिदिबो जायो? एप्रिल फुल जाम्बा, एप्रिल फुल। बुजिथारा बियो। नै जाम्बा, एसे एन्जय खालामबावनि सानैजों थगायनो दे जोंहाबो। औ दे। फै। औ। एसे जाम्बा साइस देखायदे नोङो। साइडआव थांनानै मा रायलायखो? है बेयो जोंनि ओरै न' खाथिनि एसे जाम्बासो, आंनि खिबु खिबु खारबोबाय थायो। ओंखायनो बै खनायाव लांनानै एसे रायहैदां। ओइ जाम्बा, नों आंजों मानो खिबु खिबु खारफाबाय थायो? नै आंना बयफ्रेन्डआ आंजोंनो दंफाखायो। ओइ सेंग्रा, मा डिस्टार्ब होबाय थायोलै नोङो? लाजिनाय गैया नामा? इस जाब्बाया
नोंदि माबादि थगायगासिनो लरग' एप्रिल फुलनि ए लाजिनाय गैमारादांलै खर'आ थिग गैला नामा बेनालाय मिनिबावबायसो माबायदि मानसि बेलाय आं बुंखाबायना जाम्बासो होननानै नंगौलै नंनाया ओइ जाम्बा थांदो थां जोंहा मेरला खोथा रायलायनांगौ दंबावो ओइ सेंग्रा गेट आउट आया थगायलायनाय दिन होननाया नंथारगौसो नामाब्रा ना आंखौसो उल्था थगायदों बिसोरलाय थांसै दे दे थांदो बाय बाय थांगोन ना थाङालै थांसैलै थांसै दे थांगोन होनखाबाय लाजिनो रोंमारालै बिदिनोखा बियो एसे जाम्बाखा होननायखौ मिथिखायासै आरो नोंहा दहायनिफ्रायनो खिथाबाय थाखाबाय एसे जाम्बा होननानै दे ओमफ्राय सना जोंनाथ' रायलायनायाबो जोबखाबायमोन ना जोबनायालाय जोब्बायमोन आं थांगोरसै दे नों दा दसे उनाव थांदो दा ज' थांबाबो बे लामायाव न'नि मानसिफोर मेरला नुलाबायगोन ना देलै दे थाथ' होमबा दे आं दे। थांगोरसै आंखौसो थगायदों ना बेखौसो थगायदों हमनोनो हालाय लांलालै आङो दासिमबो फैलाय जाखो बिलाय नेगारनाय नङालां बाराबा इसे गोबाव जायो सफैबाय हंगार आं सालायगोन आयु मा रागाजों फैलाबायखो आंखौ बेलाय गाखो बेखौसो गोसोथोयोना आंखौसो गोसोथोयोब्रा बेलाय आयु मोजां हमथानोबा हमथा गलां होजागोनबा आंजों बिदि जायो नामा आइलै आइसिथिबा आसला फै हागौलै बे सामफ्रामबो रुमाव लाबोबाय थानो दिनैबाबोलाय मानजिनांगौ सासेखौ लिंहरसै नामा औ थाब थाब लेंहर दे बेखौबो हाबदो थौ नायनि थौ सोरलै मालै सेंग्राफोर मासो होनदों रुम भारा थागोन बाव सिख्लाफोरखौ लाबोबाय थागोन बेखौ जों दिनै मानिनो हानाय नंला थ' मा जाखोब्रा हामगौ नामा बिदि खालामनो आं मा खालामदों नायलाय मा जाखो मा जाखो आं मा दायबावगो मा जाखोसो होनदों माथो खावलाय खरलेब जालायना दंलै एसे बुगा होनांगौलै बेखौ मानजिदो बेटाखौ होखा ओइ सेंग्राफोर नोंसोर मोनथिया नामा माखौ मिन्थिनो हो माखौ मिन्थिनो होंगारलाय दिनै दि एप्रिलनि 1 थारिख एप्रिल फुल माने थगायलायनाय दिन नोंसोर मिथिगौ जाम्बाफोर एप्रिल फुलजों बे हिनजाव लाबोनायजों मा सोमोन्दो दं नोंहालाय बेनोथ' आं दिनै एप्रिल फुल खालामनोसो लाबोदोंमोनब्रा बेखौबो एप्रिल फुल खालामबाय नोंसोरखौबो खालामबाय बे आंनि गार्लफ्रेन्डआनो नंखायाब्ला नोंसोरखौ ओरैनो थगायनो लाबोदोंब्रा आङो दिनै थगायलायनाय दिन नालाय नोंसोर बिसास खालामाखै नामा थगायदोंसो आसलथे गावनिसो बुद्धि बे एप्रिल फुलसोहाय जाम्बाफोर जोङो एसे थगायनोसो फैदोंमोन दा नोंसोरबो नंगौ सानबायना नुबाय खोनाबाय मा होनदों एप्रिल फुल होनबाय एप्रिल फुल
है हिन्जावाबा थगायदोंसोलै हिन्जावखौ मानजिफानांसिगोन सानैनि बुद्धिसो बियो मानसिनि सिगां खनसे बामनांगोनलै आयौ गुन्दाया थोद हैद फाग्ला मा बामलाबायनांगौ होदोलै बेखौ होदो आयदोलै आयदै माबादि मोनदों बाबु जों बुनायाबो एप्रिल फुलसोमोनलै नों मा फुल नोङो आयदै बिमा खर'फ्रा आंखौ दाय गैया मा गैया फुलांबाय आयदै निजोम थाब फैलाय इमारजेन्सि दानो लामायाव नेगासिनो दं आङो थाब फै इसोर मा लुङै गानलाबायना फैखो जाम्ब्रां सिजानो थांलाय गावनो हाखु दाखु लेंहरनानै इमारजेन्सि लेंहरनानै जेरै दं ओरैनो खारबोबाय आं हाखु दाखुबा बिदि फैनांगौ आरो नोङो हा माथो जाखो आं बिराद जार्लायाव गोलैबायहाय गिबायसो आङो मा खालामगोन मा मागोनसो मोनलाजोब्बाय आङो आया मा खालामबावनांगौथाय मानो गिनांगौब्रा सना आं थानायावलाय मानो सिन्था जानांगौ नोंलाय आं दंना सना अराय सम नोंजोंनो थाबाय थागोन नोंखौनो अनबाय थागोन आङो अराय जिउनि मा खालामनाय जादों बे पाब्लिक प्लेसाव लाजिया नामा बेबादि फाव देखायनो जायगा मोनाखै नोंसोर माखौलाय लाजिलाबायनोब्रा माखौलाय लाजिलाबायनांगौ जोंहालाय एप्रिल फुलसो खालामदों दा बिराद बुनो नोंसोरखौ मानसि लिंहरनो हा गाखोदोलै बिराद सालाफ्रा दिनै जिफोर जोबगौ नोंसोर